aham baputse dohaya pasat jigiri berai खुलुमबाय दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आरो माइनाव आफाद जथायै बानजायनाय अनलाइननि गेजेरजों आरज बादायलायनाय हाबाफारि खुंफुंनायाव आंबो दिनै बाहागो लानो सिगांदों। आंनि मुङा मुस्रि महत बसुमतारी, जिल्ला धेमाजि, बियाब सिमेन्ट चाकुरि, दिंखन ख। मेथाइनि सिरियानो जाबाय आलो गोजोन रुजुरुमु। बैसोआ आंनि 21। आं दानिया जागायनो सानदों। आलो गोजोन रुजुरुमु रायजो मोनजाथों आफा गसाइ। आलो गोजोन रुजुरुमु रायजो मोनजाथों आफा गसाइ। अनलायनाय सहायनाय गियानजों दावगानो हाथों आफा गसाइ। अनलायनाय सहायनाय गियानजों दावगानो हाथों आफा गसाइ। दाननि समाव रंजानाय समाव जोंनिनो जेब्लाबो मदद मोनथों आफा गसाइ। निदाननि समाव रंजानाय समाव जोंनिनो जेब्लायबो मदद मोनथों आफा गसाइ। अखा बांखायाव दैबाना बांग्रिङाव थावरिनो हाथों आफा गसाइ। अखा बांखायाव दैबाना बांग्रिङाव थावरिनो हाथों आफा गसाइ। बारहुंखायाव सान्दुं गोसायाव नोंनिनो अननायजों सोरजिनो हाथों आफा गसाइ। बारहुंखायाव सान्दुं गोसायाव नोंनिनो अननायजों सोरजिनो हाथों आफा गसाइ। आलो गोजोन रुजुरुमु रायजो मोनजाथों आफा गसाइ। आलो गोजोन रुजुरुमु रायजो मोनजाथों आफा गसाइ। रंजा बाजायै मिनि खुसियै थांनानै थाथों आफा गसाइ। रंजा बाजायै मिनि खुसियै थांनानै थाथों आफा गसाइ। सैथो समायना आमु सातना गासैबो नुनानै बुजिनो हाथों आफा गसाइ।
Bye.